सोरबा लाइक हरबाय दे कमेन्टआवलाय सोर लाइक हरदों सोर दं कमेन्टआवलाय सोरबा friend Krishnuraba hello friend welcome कैसे हो आप माब्रै दं मालैनो उन्दुनो ओंखाराखै थारमाने आंना बोरायाहाय टिपकाय नायगावआवहाय गारि भारा थांदों नालाय ओंखायनो आङो एसे लाइभ फैदों आरोना बेखौ नेथावथाव उन्दुनो ओंखारैखाय आं बुजि मोनाखै मैंने बोला मेरा हस्बैंड चिपकाई में भाड़ा गया है मेरा हस्बैंड नहीं है घर पे इसीलिए मैं नहीं आ रही इसीलिए मैं लाइव आया है होननाय जादों मेरे को हिंदी ज्यादा नहीं आता है होननाय जादों आंलाय बुजि मोनाखै होनलायबावो बुजि मोनाखैबा बोरैथो बर'नि बुंनायलै आयुनो बर'नि बुंनानै बुजि मोनाखै होनलायबावसो आया माबा खोमसि जालांबायलायबा फाग्लालै কি খবর বাল নে খবর তো বাল होननांगौ जाहैबाय আমি एसामिस ना जाने होननायसो जादों खबर बाल' मार होननायसो जाबाय आंना बांला दाबो उन्दुनो ओंखाराखै नोङो एखनो घुम दौड़े নাই আপনার
अभी तक नींद नहीं आया आपको? 12 बज गया फिर भी नींद नहीं आया। सो जाओ। मैं कोई आंसू घुसाएगा। ओके दे आ जाओ। कल कल आ जाना। क्या कहाँ घुसूं? सोर सोर फैदों खालि नहय। अरे अभी किसे आएगा रात में? अभी तो बाजार वगैरह भी नहीं है। बाजार में आएगा ना, किधर आएगा? তুই মোক চিনি পোৱা নাই। मैं आपकी वीडियो देखते रहती तो जानती हूँ मैं आपको। Kali-kali sehera naisha में। क्या रंगनाई मेरी दुआ दे। हा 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 कलो। मैं भी आप लोग की तरह एसामीज बोल पाती तो कितना अच्छा होता। सिखाने वाले भी कोई नहीं है एसामीज सिखाने वाले मेरे को। मेरे को एसामीज नहीं आती बोलने को। बा मालाय आरबि प्रडाक्सना लाइभ फैलाबाय नालाय आं उन्दुनो ओंखारैखाय 12था जालायलायखासै नै। आयु मर जीबन माबा जिएमआर ना बिरला जाखोब्रा खोन्थाहरदो आंनो दे। आंनिबाथ' जिएमआरसो जागोन। मा दासो नोंहालाय? आङो उन्दुनो ओंखाराखै आंना हासबेन्ड गैया नालाय भारा थांदों दासो फैगासिनो बेखौ नेथावथाव आङो फैदों आरो। ओरैनो बेखौ नेथावथाव होननानै फैदों। उन्दुजोब्बाय मानसिफोरा। उन्दुथोंसै आंसो नोंसोरजों रायलायनो होननानै फैलाबायबाय आरोना। মই যাও দে এতিয়া দে হ'ব যাও। जिएमआरसो ना नोङो ना बिरला? आरबि आहिलजों जिएमआर ना बिरला खिथाहरलाय। कमेन्ट नुवाखै नामा? नुदों आरबि प्रडाक्सन नालाय फट'आ बिरलानिसो नालाय। जिएमआरसो
आंनि रायलायनायखौ खोनायाखै नामा? इउटुब चेनेलखौ बुथारसैसो आङो बाबाय आङो भिउस फैयिनि थाखायनो बिराद आंगायल' मोनबाय आं इउटुबखौहाय भिउसआनो फैया आंना ओंखायनो आंगायल' मोनबाय आङो खमायोल' वाच टाइमफ्राबो सोर दं जाखोथाय